हेलो लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायगोन होननानै। स' लोगोफोर, जोंहा गामियावहाय फांसन दंमोन, बेखायनो दा ओरैनो खेला होदों आरो दा सानाव, बेखौनो बेलासि टाइमाव दसे नायनो फैदों आरो बेनो लास्ट खारनाय गेलेदों। सिख्लाबो दं, बुरिबो दं, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। हेलो लोगोफोर, खेबसे आंनि भिडिअ बरायहरनाय थाबावबाय। मोनाबिलि टाइमाव फांसनाव जों मोसानो थाखाय बाहागो लादों आरोना लोगोफोर। खोथानाय जायाखै, खिन्थु दाखालि आं जे भिडिअ होदोंमोन मोसानाय, जों प्रेक्टिस खालामखाबायमोन। ओमफ्राय दा जों मोसानो थाखाय रेडि जोब आरोना। जों गासै 10 जन। नायबानो जाबाय नोंथांमोनहाबो भिडिअआव माबायदि नुयो। सुरिया बयस ना हरलाय। मोजां नुदोंना? नोंखौ बिराद मोजां नुदों दै। नायबाय थानो हागोन दे। आंनि बिराद माबा जाबाय, एकदम फेमास जाबाय आंनि कारणे। नंगौना? जों गासैबो रेडि जाजोबखाबाय, मोसानोल' नांसिगौ। गासिबो मोसानो थाखाय बहुत एक्साइटेड गोजा लोगोफ्रा। दा खस्थ' खालामबोबाय आरो खस्थ'नि फिथाइया माबायदि जायो, खस्थ'नि गेजेरजों सोलोंनानै। थ' नायनोसै लोगोफोर, नोंसोरबो नायदो। मोसानाया जासिगोनानो जोंनिया, आरो नायगिरिफोराबो बहुत गोबाङानो फैनानै नायफैदों। स' बिदिब्ला नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय। সাজু হৈ থাকিব এগৰাকী কণমানি নৃত্যশিল্পী, সেয়া হৈছে আমাৰ কহৰা গাঁৱৰ জিয়া তাছৰিন। যদি বাদ্যযন্ত্ৰী শিল্পীসকল আমাৰ মাজত উপস্থিত হৈছে, আমি তেওঁলোকক আমাৰ সেউজ কক্ষত উপস্থিত হ'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। আজিৰ সংগীতানুষ্ঠানত সংগত কৰিবলগীয়া বাদ্যযন্ত্ৰী শিল্পীসকল যদি আমাৰ মাজত উপস্থিত হৈছে, আমি তেওঁলোকক আমাৰ মঞ্চৰ গাত লাগি থকা সেউজ কক্ষত আহি উপস্থিত হ'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। এইবাৰ মঞ্চলৈ আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। मालाय आब'आ मोनबाय नै खारनायाव फार्स्ट मा मोनलाय? सेकेन्ड प्राइज ना? सेकेन्ड प्राइज। आं मोसानायनि फुल भिडिअखौ ब्लगाव होनाय जायासै। नोंथांमोना नायनो गोसोब्ला आंनि चेनेलाव हाबनानै नायबानो जाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय। बाय बाय।